बे समाव स्टुडिय'आव आं सन्दना इस्लारि क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ मुलुगसोलोंसालिमा खालामनो थिरांथा खालामनायखौ लानानै फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसा फरायसुलिफोरा रंजादों। इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि सरकार खुंनाया 1 बोसोर आबुं जानायखौ गाजा गोमजायै क'क्राझाराव खुंनाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लाफैनायाव फोरमायो दि क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ मुलुगसोलोंसालिमा खालामनो थिरांथा लानाय जादों। बिथांनि बे थिरांथा लानायखौ क'क्राझार सोरखारि फरायसालिमाया दिनै रंजानायजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ मानबो बावहरदों। मोसालायनाय बयबो नुनो मोनदों जे जोंनि मामा हिमन्त बिश्व शर्मा सार जोंनि आसामनि चिफ मिनिस्टारा दाख्लै थांनायाव मोनसे खौरां होलांदों जे जोंनि कलेजखौ इउनिभारसिटिया खालामसै बिदिनो 3 इयार्स बिनि थाखाय जोङो बिराद गोजोननाय मोनदों। जोंनि कलेजानो जोंनि बिटिआरआव सबसे गोजामसिन कलेज बुंनाय थाङो। ओमफ्राय जों बिराद गोजोननाय मोनदों सारनिसिम आरो जोङो खोथायानो गैला सारनिसिम थेंक इउ सो माच मामा फर आपग्रेडिं आवर कलेज इनटु इउनिभारसिटि। थेंक इउ। स्पेशली आंथ' बिराद खुसि आरो जोंनि जेसेबांनि कलेजनि सारमोन मेडाममोन दं बेजों लोगोसे जोंनि फरायसुलि लोगोनथामोन दं जों बयबो बिराद खुसि मानोना जोंना जे आसामनि चिफ मिनिस्टार सारा मैयाहाय डिक्लेयार खालामबाय जे जोंनि बे क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौहाय इउनिभारसिटियावहाय स' जों बिराद खुसि जे जोङो मोनसे बेबायदि मोजां खाबुखौ जों मोनबाय। स' नायनो हागोन नोंथांमोना जोङो बयबो दा बिराद रंजागासिनो आरोखि ना जों बिराद खुसि। स' মই মানে যিটো আমাৰ অসমৰ চিফ মিনিষ্টাৰ আছে মামা চ' মই তেখেতক মানে মই লক্ষ কোটি মই ধন্যবাদ জ্ঞান কৰিছোঁ। চ' দেট মিনছ ছাৰ হেজ প্ৰম'টেড आवर कलेज टु इउनिभारसिटि स' भेरि थेंकफुल टु सार। जोबोद गोजोननाय मोनदों। गिबियावनो आङो क'क्राझार सोरखारि कलेज फरायसालिमानि फ्राटारनिटिनि जानानै बयनिबो छात्र छात्री फोरोंगिरि आरो स्टाफनि जानानै गिबियावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ लोगोसे जोंनि बिटिसिनि प्रमद बर'नि नेतृत्वआव जा सरकार सोलिगासिनो दं बिसोरखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय आङो रोजा रोजा साबायखर बावहरग्रोबाय। क'क्राझार सोरखारि फरायसालिमाया मोनसे गंसे इउनिभारसिटि जानांगौ होननानै बे दिनैनि खोथा नङा, बियो गोबावनिफ्रायनो मोनसे डिमान्ड दंबाय थायोमोन आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिया जानायनि सिगांनिफ्रायनो मोनसे डिमान्ड दंबाय थाखायोमोन जे जाहाथे क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौनो इउनिभारसिटियाव आपग्रेड खालामनांगौ होननानै। दिनै फैयै जोङो दिनै बे इउनिभारसिटिनि सिमांखौ जोङो जाफुंनायनि लामायावसै आरो जों दा मोनसे जि कन्ट्रिबिउसन जोंहा होबोगासिनो दङ जोंनि बे लकेल एरियायाव फोरोंनायनि खेत्रआव जोंनो ससिय' इक'नमिक मोनसे डेभेलपमेन्टनि सायाव जोंहा कलेजआ मोनसे कन्ट्रिबिउसन होगासिनो दङ। बे कन्ट्रिबिउसना आगोलबो अब्याहत थागोन आरो लोगोसे जोंहा मोनसे एलामनि एस'सियेसन दङ। जों अलरेडि जोंहा माने समाजाव जाय लिड खालामो जोंनि बर' समाजाव गासिबो जोंनि कलेजनिफ्रायनो ओंखारजोबदों। जोंहा वार्ल्ड वाइड मोनसे एलामनि एस'सियेसन दङ। बिसोरो मोजां पस्टआव दङ, आमेरिकायाव दं, इउकेआव दं, अस्ट्रेलिया, अल अभार वर्ल्ड बिसोरो बयबो मोजां पस्टआवनो दङ। जों बिसोरनिफ्रायबो मोनसे सापर्ट मोनगासिनो दङ। बिथांमोननिफ्रायबो मोनसे डिमान्ड फैगासिनो दंखायोमोन जे दा हाइ टाइम क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौ मोनसे इउनिभारसिटियाव आपग्रेड खालामनांसिगौ होननानै दिनै बे जाफुंबाय। बिथांमोनखौबो आं दिनै आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर हरबाय आरो बयनिफ्रायबो मोनसे मदद मोनगोन होननानै जोंनि लकेल इन्टेलेक्सुवेलनिफ्राय जोंनि स्टुडेन्ट कमिउनिटि लोगोसे जोंनि एलामनि आरो जोंनि लकेल एडमिनिस्ट्रेसननिफ्राय आङो मदद मोननानै बे खामानिखौ जाफुंसार होनो हागोन होननानै आङो मिजिंथिबाय। जोंना बयबो रंजादों, गथ'फ्रा रंजादों, स्टुडेन्टफ्रा एलामनिफ्रायबो फैदों दिनैहाय। बेनि खुसिजोंनो बयबो सरकारखौ धन्यबाद जानायनि थाखायनो जेरै जोंहाय ज' जादों आरो नोंथांमोन जार्नालिस्टफोरखौबो जोङो मिडियानि मानसिफोरखौबो जोङो गोसो गोरबोनिफ्रायनो साबायखर जानायदों। जोबोद गोजोननाय मोनदों जे मैयानि साना जोंनि क'क्राझारल' नङा सारा बिटिसि आरो बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान जानानै थागोन जे आथिखालनि चिफ मिनिस्टार जोंनि बयनिबो अनजालु डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनि बे क'क्राझार सरकारि फरायसालिमाखौ फुल फ्लेजेड इउनिभारसिटियाव कनभार्ट खालामनायनि थाखाय बिथांनिसिम जोबोद रोजा साबायखर। नोंथांमोना नुदों आंनि उनथिंजाय जोबोद मानसिफ्रा जोंनि फरायसुलि आरो फोरोंगिरि लोगोफ्राबो मोसागासिनो दङ। सोदोब गैया खुगायाव जोबोद गोजोननाय थाबाय। बे आसाम सरकार चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम आरो बिथांनि केबिनेट लोगो
लोगोसेनो रायखाङाबा जाथारनाय नङा आदा केबिनेट मिनिस्टार आदा उरखाव गोरा ब्रह्म बिथांनि लिडावनो हयथ' बेफोर जादों ओंखायनो फारसेथिं आरोबाव बुंथारनांगोन जोंनि बिटिआरनि CEM चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथां प्रमद बर' बिथांमोननि नाजानायाव दिनै बे क'क्राझार सरकारि फरायसालिमाखौ पुर्नांग मोनसे इउनिभारसिटि हिसाबै फोसावनायाव रावबो थानो हायाखै खुसिजों दिनै बेबादि मोनसे रंजानाय फोरबो लादों आरो जोंहा खुगायाव राव गैया बिथांमोना माबा मोनसे मावदों मावलांगोन जोङो जोबोद साबायखर होबाय जोबोद जोंनिफ्राय धन्यबाद थाबाय गोजोन्थों नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बान्सबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराइ जंगल रिजर्ट बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड इलिफेन्ट राइड टी टावार रिभार रेफ्टिं भिलेज भिजिट्स फ्रिबेलि इथनिक फुड माल्टि कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638360282 9859161912 दावराइ जंगल रिजर्ट मानास नेशनेल पार्क गियाथि गाउन गसाया नोंखौ सोरजिया मा मुहिनि नोंनाव दङथाय बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लिरामिनि डिरेक्शनाव RG प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजोरा बर'खौ बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय RG प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन।